Talsa talni yagulo no hastewo edisi songmari aboni sai sekang जों jotono saimano hastewo BJP tai IPFT alliance hapang khamani tei talsa talni yagulo no bisikni kanani thangai tongo phiaba जों saimanani sai toknai tini chini khorangni kok salai panani bisingtui bisikni ni ojorawo IPFT eba BJP bodol chongmari ni jorawo eba chongmari ni istihara borok je hasini tongo songlukurokno kogromani a kogrok busuk supungka eba borokni bukhaktui borokni amangno supungnani hasini lukurokni amangno supungnani bagui borok tamo tamo saitogui tong aborokno tini chini khorangni kok salai panani bisingti जों saimanani saitoknai tini chini kok salai pandawo जों tini manka hasini bolongtei tiprasa hamkrai mantri mesang Mevar Kumar Jamatia no sarno puilawno chini khorangni kok salai pandawo lamjak sogo belake hambai puilano ang chini khorangno hambai rogo chini khorang TV channel obo chini tiprasa rok belai khnai tongo aboni bagui ang chini khorangni bisingtui ang jo tolu kurogno ani paiflai hambai ta puilawno जों सोंमंबायनो सेंलायनो सारनि थानि आं थाजिं जेंना फुरबो साइ खोनारका बा हासेनि लुकुरकनो साका जे बिसिगनि कानानि थाङै दङ नरकनि BJP tai IPFT हापां ओंके नरक चंगमारि जरावो जे कग्रमानि हासेनि लुकुरकनो एबा नों साकबाय थां तिब्रा सारकनि बागै जे मां नुगमानि तिब्रा सारकनो सकाङै तलांनानि बागै जे मुसुंमानि आब्रो गुसुक सुपुङै मानखा बा पुइलानि सिमित ताबुक साकजरा तै बिसिगनै बा अ ताल जरा तै जानुवारि नि बोसोक जरा नरक डेभलप खायका आबनो कायसा कायनि जों खोनालायन भुक्ति belake hambai chini ronjit sungmani kogno जों saimano chini IPFT party chini nahormung no jotoni sigo जों 2009 hoiteno जों chini movement thagya chini seba thagya chini obon chini imang जों tibra saragno jog-jogni bagui thinangni bagui जों borno slai khlai je borno जों सरकार खायना हांखाय borni गोबां मानसिनि प्रब्लेम नि काटिनो हांखाय जों साका एडिसि एरिया न कताल हास्ते माखलायनाय तिप्रालेन माखलायनाय अबाके चिनि जों साइ फाइगो किन्तु जों अबनो सिगो जों तावै थाङानि जों इन बिटुइन गोबां मा साम दंगो गोबां मा दाबि दंगो अबनोबो जों नों सिचुएसन बुजिगै जों दाबि माखलायो जों तिनि अबन नुखा जे 2018 जों खागाखा तिप्रासारा बेराय बिरमान मानखा जों 25 बছर बामफ्रोम सासनो चिन बरक बालायखे छातक जाखा बालायखेनो जों उन्नतिंलिया चिन बरक रक तमा सिक्ला तमा चराय तमा कलेज छात्र तमा कर्मचारी जत्तनो बालायखेनो ट्रेक्टर मानजाक जों साइमानो आबनि बागै जों खागाखा इन मिन टाइम जों चिन बरक रकनो जों किसा चुबाना बागै चिन बरकनो जों जे चिनि डिप्राइभिं तमानि जों कर्मचारी हन्दी छात्र हन्दी गोबां मानसि बरक जे चिनि मान थाइना मायं तमानि आब्रो रिना बागै जों वानसखा 2018 जों जाखेफानो जों सरकार मास्लायसिनाय बामफ्रम 25 बছर सरकार लागातर ओं तमानि बागै जों जतनो साइमानो जों चिनि स्पेशली चिनि तिप्रासारक बलायखे डिप्राइभिंखा चिनि तिप्रासारनि एलाकागो एडिसिगो कोनो उन्नतिंलिया आब्रो वानसगै जों सरकार स्लाइखा हांग्लाय जों किच्छा चिनि तिप्रासारनो जों जुवा मानाय आबो वानसगैनि जों BJP बे सालायगै जों एलायन्स जोंखा एलायन्स जों परेबो जों सरकार स्लाइखा अबो सत्य जों साइमानो जदिसे IPFT पार्टी जों BJP नो चुबाय हांखाय सरकार कोनदिन स्लाइमैया आ बरबुसिउ बनि सिकां जों पाब्लिकनो सानाबो अबनो जों आगोलनो सालायजाक जोंनो कायसा चिनि दाबिनो तैयै कायसा कमिटि मास दंनाय आबो बर चंखा चिनि हाई लेवल मडलिटी कमिटी आबो कायसा बर चंखा इलेक्शन सिकानो बर आबो गठन खायखा ताबो चलै दंगो आइ हाई लेवल कमिटि रिपोर्ट ताबो जों नायसिन दंगो आबो जों मानियाखौ द मिन टाइम जों नुखा त्रिपुरा रायजोगो गोबां मानसिनि चिन लाइबुमारक सकमा जागै दं सकमा जागै दं आबो तो बिचे वानसखा निरक साइमानो चिनि कताल सरकार फाइमिन परेगो एक मास बिसिङोनो चिनि IPFT BJP सरकार जों चिनि एयारपोर्ट न जों मरहादे बिब्रिकम एयारपोर्ट खायखा अब एकदिन सम्भव जों पावर करि हिंखाय जों कोन आरो नियो खायमांला खामो बामफ्रोम सरकार 25 बছर बरक आबनो स्लाइनाय माने
chini airport no Singari airport tongmani no chini morha bir bikram khlailangmani aboni borok Rabindranath Thakur khlaina bagui abo borok postab rekha kintu abo borok khlaimalia abono जों tabok phaiye ek mas bising जों salaikha जों kaisa chini itihas no rok khama khainai chini morha bir bikram ni bangmui airport ma khlainai abo IPF ni postab abo manai nakha taibo borok saka जों airport do जों kaisa murti kotorma ma khlainai abo जों khlaikha morha bir bikram airport bumubungkha taiboni murti bahaino abo khlaijakha chini orai disong phaiye abono udbon khlaikha aboni sade sate जों khlaikha जों abo simia जों chini Maharaj bir bikram no mutunar no bagui boni birthday abo जों saimano 18 August khana 18 August no जों salaikha abo chini cabinet approve bungkha a birthday no जों suti gosna khainai tabuk जों abo Maharaj birthday no जों 18 tarik August ang moitomano abo no जों सरकारि बाबे abo holiday abo gosna khaijak sinai abo hare जों chikon samung khlai tongo nrok saimano teibo chini additional toigei जों barbar salak additional toi bahino जों jotto political leader abo chini IPF simia chini CPM pa hindi Congress pa hindi INPT hindi koma chikon party rok जों jotto sobsam salaigo additional toi जों aro rajnitik khlailaigo additional जों mur par maranai odi khomata maranai direct fund maranai hani kabangma additional toi जों chini dabi tongo chini abo chini Tiprani baru abai khlaigo abna wansoi जों saka additional जों in the meantime abna amendment ma khlainai tabok जों nukha chini ADC non toigei जों kabangma chot kok salaikha kok salem porego chini cabinet obo जों toi phaika ang nijeni tribal welfare department obo ADC hingga ani department hoite chalok jago angno abna tisaka ang prostab khaika ang cabinet nu toi rekhlaika je additional जों tam khlaiman at the meantime Delhi hoite जों kagos makha borok jono chithi suikha je additional tini rok tamo ni rok khaina musuk borok jono kaise comment sangkha borok montaibo sangkha additional toyoi rok Tripura sarkar plus ADC authority no tam khaina musuk additional toi borok jono kaise chithi roka a chithi जों manai जों balai khusingkha ang orok kotartai sana musugo o bhai chithi Delhi ni केंद्र सरकार होते कमांग चिठी फाइका आगे फाइका भाई 2000 रक जों नुखा अबाय कमांग 4-5 बार अबाय चिठी फाइका बरक स्टेट गवर्नमेंट चिठी सुइहोगो प्लस एडिशन बरक चिठी सुइहो जे बरक कमेन्ट सानम अनेक बसर खा एडिशन खा न एडिशन ताम खलाइन मुसुक बुमुं स्लाइन मन बरक पसार बहखा नोमेनक्लेचर अफ एडिसी तैबो एडिशन मुर पावर तो बना बगै न ताम निरक कमेन्ट खाइनाय ताम न से तंग अबाय खलाइगै चिठी सफाइखा किन्तु बेलायके दुर्भाग्य जों थानाय 25 बोसोराव एडिसी कोनो रिप्लाय दिया प्लास राज्य सरकार बाहायनो बरक कोनो आबनो रिप्लाय दिया बरक आबो पेन्डिं चलै दङ आबो जों जतो साइमानो जों सरकार फाइमानि परेगो 5-6 मासनि बिसिङावनो जों चिठी माखा चिठी मानाय जों लगले जों आचौलायखा जोंनि सरकार जोंनि IPF बि सरकार जों आबोतै जों सालायखा सालायो जों बरनो जोंनि मन्तब्य जोंनि प्रस्ताब जों पाथर होखा তিনি অবশ্য সাইমানো যেসবনে তিনি বামফ্রম সরকার বা CPM বা যে কোনো পলিটিক্যাল পার্টি যেসব বড় সাথুং जों একতনি এডিসি जों মানে 35 বছর কাখা 35 ইয়ার্স जों মাখা কিন্তু এডিসি বাং কোনো খাইজা গিয়া তার মানে বরন ইচ্ছা করে এডিসিনাव মুর পার্ট বনানি বাগै এডিসিনাव डायरेक्ट फान्ड বনানি बागै আবো কবাংমা বরনি সানে বড় কোনো আবো বরনি ইচ্ছা করে আবো जों প্রমাণ মাখা তিনি जों IPF তিনি 1 বছর बिसिङावनो जों साखा जों एडिशन तोयि आंनि जों आबाद उद्योग नाखा एडिशन जों कायसा मुर पावर बा दिनै डाइरेक्ट फान्ड मारिनाय दै आबहाय गोबांमा आइन दङो आरो जों अ आइनाव जों थेबानाय जों केबिनेट सालायगै जों गोबांमा एक्सपार्ट दिनै लयार दङो दिनै गोबांमा अभिज्ञ दङो दिनै अक्रा रावबो जों सालायखा दिनै बुद्धिजीबी जों सालायखा सालाय जों कमन जों ड्राफ्ट खायखा ड्राफ्ट खाय जों कैबिनेट पेस लाइका इनके एट द सेम टाइम कैबिनेट भाइनो जों परायलायगि आबार जों पास लाइका आबार बेले वाना बसंसा आबार बां हामबायमार ओतिनि मुख्यमंत्री बिप्लब देब न जे तिनि कैबिनेट मिनिस्टार जतन आबो जों कन्सेनसास जों जत गसायनाखा आजागनि रक जत साइमन पद अनेक काखा एडिशन तु इताबक जों
30 হইতে जों 50 खालायना बागै प्रस्ताब खालायखा जों अब जोंनि रिकमेंडेड बाय कैबिनेट प्लस एसेंब्ली अब बिल पास खालायखा ताइबो जोंनि एडिशनाव जों ताबो 3 टायर सिस्टेम अब नों जदों साइमानो जोंनि एडिसि बेलाय डिप्राइभ जों only 1 टायर सिस्टेम जों मान दङ only village committee जों एकटा लाइन रां मानो 1 सिस्टेम अब जों 3 टायर सिस्टेम जों खालायखा ताबो जों नि एडिशनाव जों प्रटेक्ट जोंनि एलाकायाव ताबो 3 टायर सिस्टेम होसिनाय कासे दंनाय जोंनि विलेज कमिटी विलेज काउंसिल तेकासन जोंनि दंनाय ब्लक लेवल काहे दंनाय ते प्लस जोंनि रिजनल कासे काउंसिल दंनाय अब 3टा जों अब जों प्रस्ताब खायखा अब जेनेबा बलाय गाहाम ताबो जों रांबो गोबां मानसिनाय नों नुक ताबो दिनै नन एडिसि एरिया गो बरग 3 टायर सिस्टेम दं बरनि बरन जों पंचायत समिति दं जिल्ला समिति दं आखिल बर गोबां रां माय दं ते म्युनिसिपल एरिया दं बरनि जों बाहाय करै नन किसे केबांनानि मुसुंनाय थाजिं जे नों सामाने एयारपोर्ट नि बुमुं सोलायजाखा रिसेंटली जों नुखा जे 19 जानुवारि ककबरक मामानि सालाबो जे बरमरा हाथाय कतर नै गुसना खायमानि नरकनि हापांनि बखाक्ति के आबनो कारिबो जों नुगैमान खाति बो हास्टेबो अबो हाय थाइ दङ बुमुं सोलायजाखा जेमन आश्राबल मात दगना बिबेगन मात खालायजागोन आबर नखे बुहुत चेन्ज खालायनानै नरकनि मुसुंमानि दा दंना खालायजाङै दा खालायजागिया बाहाय आबनो किसे स्राय साकेबा लुकुरक सायमान नायता बलायखि हामबाय जों आबनो वानसखा आंताबो कासे कमिटि अलि खाय दङ आबो जोंनि एक्सपार्ट कमिटि जों बुमुं स्लायना बागै बा बुमुं कताल खायना बागै आगे थिनांनि आगेनि लाइबुमानो तयै ताबो जों रिसार्च खाय दङ जोंनि गोबां एक्सपार्ट आं अलरेडि कमिटि खायखा आबो प्रसेस चलाय दङ जों बरन दायित्व रोनाय जे जों आबो जत साइमिया जोंनि अक्राराव दं बुराराव दङ जों ताम बुंफार आगेनि बुंनो ताइसे कताल खे तय फैना बागै आगेनि बुंनो तो स्लायना बागै जों कासे कमिटि चंजाखा ओंखाय उसगांगो बलाय खामबाय मारो जों जोंनि मुख्यमंत्री न जोंनि बिप्लब देब न बो तिनि 19 तारिख ककबरक साल आफ्रो बो काइसा आं 5टा प्रस्ताब रखमानि वो 5टा प्रस्ताब बो अब तारहरां खानि बो एकटानो प्रस्ताब गसेनाखा ताबो तिनि बरबरा न हाथाय कतरं सिनाय अब जोंनि कैबिनेट एप्रुवखा बनि बिसिङाव तक आं काइबार हमनि प्रस्ताब काइसा काचिनि दम्बुर अब दंगयसि अब चिनि बांगे बेलाय चिनि इतिहास दंगो अब दंगय अब नखर जों दंग खेने मांमो सामानि बो साबो अब आसे खायनाय आं दंगनि कासे प्रस्ताब होखा तेबो रखा चिनि सबिमुरा हिताक जों सामानि अब हिस्टोरिकल प्लेस अब जाकरागमासि आरो लोकाल बरनो जों सोंनायखा अब जाकरागमा अब निनि अबया सबिमुराया ए आबार हायका जों कयटा प्रस्ताब होखा आबनो तै जों सालायनाय ता आं कमिटि अर चंखा आ कमिटि हदे जों अब रिपोर्ट नानाय आबन बांगे जों साइमानो तिनि कताल सरकार जों अबनो वानसगो बिसोरसिन आईपीएफ जों वानसगो जे मंगै थांगा अब ताबो कताल बाबे जों बुं स्लाइन तै रिलिया के वाइसा कुदरि बुं स्लाइ खांका अब तेवसा स्लाइफिनाबो कठिन दङ तारन दिचिनि आसबल मार्ट बर स्लाइखिबेखा आबनो ताबो जों स्लाइनाखै तेवसा जों कैबिनेट आसगै जों मन्त्रि सभा आबदिसन मानागौ आव किसे कठिन किसे बेमा आबनि लगे जों नुगैमान खाबा अनरगनिबो एक्सपीरियेंस दङ जे लाइ थांनाय याक्सि हापां लागातर एक साथे 25 बोसोर अर शासन खालायका बरकनि बदलनि जे मन्त्रि अक्रा एबा नरकनि सरकारनि जे मन्त्रि अक्रा जों नुगैमान खालाय थांनाय बरकनि हापांनि जराबो जागाव पालातानावो चिनि तिप्रा सारकनि दिसानो तत्रावो जे फुरबनो गिब तत्रावो कानरा जागो बुकानलिया बेरायरमानि बेबा हाकतरनि मन्त्रि अक्रा आफ्रो नरेंद्र मोदी नो आफ्रो प्रधानमन्त्री तंमनि बखे कानै दङ जों नुगैमान खा रिसेंटली ताबकनि नरकनि अजरानि मन्त्रि अक्रा हंगांगा केबो रिसा तिप्रा सारकनि दाल बिदाल कानमुं सुमुंनाबो यूज खायो आबनि यागुलो जों नुगैमान खा ककबरकनि साला बरक खुदबो ककबरक साका बिनि लोकेशन ककबरक साका एरपले लाइ थांनाय जे 26 जानुवारि पान्डाराव गबो ककबरक बाय अनाउन्स खायमारक खानाय मानखा बबो हाय चेंजिं नुखा लाइ थांनाय मन्त्रि अक्रा बाय ताबकनि जे मन्त्रि अक्रा बबो हाय नरकनि अभिज्ञता दं आसले अबनो जों सिना दरकार जेखम बर हामजा खांखाय अब सुदु कक बाय हामजा पाइया निन सामंबो माथे बनाय निन सामंग बाय कक बाय अब कथा खांखायसे अब हामजा मंकलायो ग जों नुखा तिनि बामफ्रम सरकार जों नुगो तिनि बामफ्रमनि नेतारक बा सिपिएम नेतारक बर कक ससमय साइ दंगो ट्राइबल दरदि उपजाति दरदि बर कक काम साइ दंगो किन्तु बर कासे थेपैया अब प्रमाण मा जों अब आं मा सौजे जेखुनु बरक आंफांथ नों फांथों हामजा खांख्लाय कक बाय सामंग बाय अब माथे बानाय नों सुदु कक बायसिनि साइथक हामजागो
কিন্তু samung thepai hangka abo tansana abo itsaklai abo kriklayo abangai ang nukha chini ketal mukhyamantri chini Biplop Kumar Dev bo ang hakau bo tini boni wansokmani bo kahamno wansok tongo bo tunu kok samo simiya bo ben boni samung thepai tongo abo jeng nukha jeng ek bosorno abo phol makha tini tei wanama thangsa cabinet do jeng jokhone meeting khleifro jeng koma kok salaigo tini abo specifically land ni bagai abo to khub guruttopurno jeng saimano thangnai bigoto sarkar bampham sarkar boro waise prostab hoka abo jeng jotono saimano je land uses and land purchase land power no ADC rini haindai council hoite borok apro most probably tini Ranjit Babu tongkhana Ranjit Deborma bo CM bo prostab roi hoka bor council bolo bill pass rok kher hoka je land power abo ADC rolangthung hain bo jokhon te jeng khnaka abo 2013 de bafang pok thangka abo Ranjit Babu sahoka je ADC no land power rini boro আর কাউন্সিল বিল প্লাস পাস লাইকা কিন্তু বড় যখন তো রাজ্যসভার হোক রাজ্য অবর হোক ক্যাবিনেটের হোক আবার লগলে বড় আবো পাথর হোক ফেরাউই হোক আপনার আং আবো খানাকা যে ইভেন তিনি মানিক বাবু মানিক সরকার বক থাই কুল খাব বনো ফোন বাইকলাই নोंता মাহাকে রই দহ जोंनो পাতিনো সিয়া গই নো ভাই বিল লগ এডিসইতাম পাঠক হাই বো হিনজা কুল জাগৈ উইদিন আনি 1 or 2 days আবো বেক হেটলাম থাকা আবো বিল বড় সাই মানাকা আবো একটা নজির বিহীন কিন্তু তিনি जों নুখা যে एडिसी तो रहोया रहोया बन कोनो मंतब्य जों रहोया किन्तु जों खुद चिनि इच्छाबायनो जों एडिसिनो जों मुर पावर ना बागै लैंड पावर बले इम्पोर्टेंट आबो एडिसिनो लैंड पावर ना बागै जों हानि पावर ना बागै जों आबो बिल पास लायका आबो जों एडिसी जों जतन सालायका कैबिनेट एडिसी नामातो एडिसी बनो जागानि अलटमेंट दिमाया जागानि कोनो आबो पावर करै आबो जों बिल आबो जों ओपिनियन रय रहोका जे कैबिनेट एप्रूव खायका जे एडिसिनो भाइनो लैंड पावर हानि अधिकार नांथुं अबसों कैबिनेट एप्रूव करे होका अबते बेले वानाम संसा अबनो आं बवानसोइ मैया जे तिनि कैबिनेट कन्सेंसास अबंग नेहनि कन्सेंसास लंका जतन गसैनाखा ए अबहायरासो दा रिसेंटली जे रियां रगनो रियां बसंनि लुकुरगनो जे पैकेज जागमानि 600 कोटी टाका आ जागाव बदानरगनि हापांनि याक तं ना महाराजा प्रदुत किशोर मानिक बाहादुरनि सिमिदाबुरनि साइतक मुंबाया बंखना बाहाय लुकुरगनो गिसे सराय अबयसे अबतो जेकुनु तो सरकार इच्छा है रमान है तिनी अब तो ये जों अब आं पलिटिकल फायजाना मुसुया ठीक আছে जों महर हामबाय रहो बो जाति हामजागो हान हामजागो बना हामबाय रहो बो आरो इनपन रूल थाइका साइड बाय साइड जदिसि तिनी कैबिनेट अब प्रस्ताव सफायका आबनि सिगां जों कैबिनेट प्रस्ताव सफाय जों कैबिनेट सालायका जों कैबिनेट सालायि अब तिनी चीफ सेक्रेटारि सो जों सालायका जों सागा यस जों कैबिनेट एप्रुव मारनाय प्लस कैबिनेट जों एप्रूव खायका रेंनो नारना बागै प्लस मुख्यमंत्री खुद निजे अब तो अनेक आगे सिगां मुख्यमंत्री निजे सुइका बनि पेटो अब बबु जों साइमानो बनि जे डाइरेक्ट सुइका तिनि अमित शाह नो बा प्रधानमंत्री नो जे बुरुदि आंरनो तिप्रानो नारलंथुं अब तो खुद निनि चुमनि जे चिदि सुइ अब जों नुइ दङ जों कैबिनेट अब सालायका जे सफन तुं अब तिनि बरक आसले स्राइ स्राइ नांगौ दौ अब सां तिनि बरक अनेक बर बुचिया दं जदिसि तिनि राज्य सरकार गसि हांखाय जेकुनु व्यक्ति फनो रमाय हायसि और जों तिनि कैबिनेट जे कन्सेंसास जों माय हांखाय नों जेसे व्यक्तिबो साथुं तमा राजा साथुं तमा जेबा साथुं जों दर गसि हाखे अब खायमिया स्टेट गवर्नमेंट ओपिनियन सिस्टम माना हानाय स्टेट गवर्नमेंट सयांखाय अब जों नुखा जों थांनाय बिदि 25 बोसोर बामफ्रोम सरकार बरसो सयबा बरसोया तारमाने खायजा गया गोबां मा साइट दङ रोनाबागै आफाबो दाबि खालाय दंलाय बिलाय किन्तु कैबिनेट एप्रुव खाया राज्य सरकार सया रमाया अमक स्टेट मैटर अब स्टेट मैटर अब सिनि बरक स्राय स्राय नांगौ और कोनो पॉलिटिक्स या अब आइन दङ जे जेकुनु सरकार बर गसि हांखाय अब खायमेया दिनै जों नुखा जोंनि कैबिनेट जों सालायखा अब जों सालायखा चरद खालायखा जों सागा आरो जों दुइटा अपसन रोखा जे बरक तना मुसुनाय दंथों थानाबो थांथों अब जों कायसे दुइटा अपसन रोखा अब जों सालायो जों कैबिनेट हटे एप्रुव खालाय होका नि अमित शाह जों गसैनाखा अब न तै जों दरेसे अरनियो अनेक बर अनेक कमेन्ट खायके अब सायनाय क्लियर के सालायफैदि ताइबो दिनै आं अब साना मुसुया जों जत बर तिनि बरकनो जों जत साइमान हिस्ट्री साइमानो बरक तो आगे ओरिजिनली दे बिलोंग आवर कम्युनिटी रियां तो बरक बुइया बो तिनि बरक से तिनि कम्युनिटी बरक से
যত আবার সাইমানো স্ত্রী তঙ্গ বনি বাবু কক্তাইজা বাইসানা থাঙ্কা গাंखे যে প্যাকেজ মামানি উলকুগো হাসতে হাপাং নরকনি বদল যত বদল মহারাজা যত নিনো ইয়াক দङ যত নিনো আজাগাও ইয়াপ্রি दङ हाइनो साइमानोता गे अबनकरि बतेगिसनानो ताक सोंनानि मुसुंमनि गांखे हापांगो फायासिनि सिगां नरक जे रानिं हापां दंनायाफोरु बरकनो कक्सिलचा मुंति साका बेकार समस्या नरक दूर खालायमानिया हासेनि गोबां मा ग्रेजुएशन कमप्लिट खायजा बेकार नरक चाकरि रैमानिया हियान बरक 2 बोसोर काना थाङै दङ बोसोर बरक नरक सामुं रैमानखा चाकरि रैमानखा एबा निन खुद निनि जे डिपार्टमेन्ट ट्राइबल वेलफेयर ताई फरेस्ट नादा नाजाक या खबस कांगो नानानि बागै बबो हाय स्टेप रक दं के साइमानानि मुसुमन्ता ताबक अबगाय जों परिष्कार ना दरकार जों फाइमाने 2 बोसोर का सरकार जों कैबिनेट फायै जों जे प्रस्ताव खाइमाने जों प्रोजेक्ट खाइमाने जों अब 15 फाइनाल कमिशन होनो आ 15 फाइनाल कमिशन जों बाथरावका अब जों मानियाखौ जों दा सरकार चालक दंमाने अब जों जतन जनगण छिना नांगो अब 14 फाइनाल कमिशन जेफोर बामफ्रोम सरकार जे कलाङै थांमाने बाजेट आ बाजेटनि जाबो चलै दं जों 15 फाइनाल कमिशन जों जे रहमाने बाजेट रहमाने जों जे उन बाजेट जों आईपीएफटी बीजेपी सरकार फायै जों बाजेट तयारि खाइमाने आ प्रोजेक्ट जों साबमिट खायका केदाबो जों मायाखौ ताबो जे जों सरकार चलै दंमाने अब गोजाम बाजेट ओ बामफ्रोम सरकार गां थांमाने आ बाजेट बेसिस चलै दंखौ अब जोंनि सरकाराव जों ताबो बलाय रांनि क्राइसिस दंगो रां बलाय शर्टिं दंगो जों अब साका जों दि 15 फाइनाल कमिशन मा खांखालाय इमिडिएटलि जों चाकरि नाननाय अब टीएस हाथ 2 बेटलियन जों नानाय अब जों प्रश्न खजे बिसिं जे जों मानमाने जोंनि शिक्षा दत जों नागै दंगो दा गोबां मा डिपार्टमेन्ट जों ताबो थुनुय दंगो बुसु वैकेन्सी दं ताबो फरेस्ट होन्दि ट्राइबल वेलफेयर होन्दि फिशारि होन्दि जत डिपार्टमेन्ट ताबो जों सागै दंगो बर ताबो वैकेन्सी जों कालेक्ट खाइ दंगो बुसु वैकेन्सी दं गोबां मा डिपार्टमेन्ट अब जों ताबो कालेक्ट खाइ दंगो आं खागागो जों 15 फाइनाल कमिशन मा खाय अब चाकरि रिजागनाय जों रनाय प्लास जोंनि ताबो निनि रमदि निनि जोंनि ट्राइबल डिपार्टमेन्ट न गोबां मा पोस्ट खालि दंगो जों जत साइमानो एडीसी गो आरो प्राय 8000 वेकेन्ट दंगो एडीसी वेकेन्ट दंगो ओके एडीसी ताम रमाया सबरखाय बर रमाया बर ताबो एडीसी तो सीपीएम नि पार्ट दंगो बर रमा खामो ताम बर रमायाबा आबंगै जों रनाय अब जों वान सौजाक तैबो नक जत साइमानो जों स्पेशल आन डिपार्टमेन्ट ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेन्ट आं जे 2 बोसोर जों सामखाय दंमोन आबनि रक्त साइमानो आं थांनाय बोसोर 2018 गो प्राय 500 नि ऊपर आं रायनो जोंनि सिखलारनो आं फरायना बांग रहका जोंनि बीएड खायना बागै आं पूरा गभर्नमेन्ट बनो जों रयद होका प्राय 500 नि ऊपर प्राय 700 हायनाय थांनाय बोसोर नार्सिं बांग प्राय 100 जन रहका त आईएस परनाबो आं रहका अब तो जों रहै दं जोंनि डिपार्टमेन्ट होइते पर जों तैबो क्वालिटी एजुकेशन खायना बागै जों बनो बाथाराव ताकलाय बाहायनो आं हायनो तै 500 ऊपर होका प्राय ताबो प्राय 2000 हाय ताबो फाता परै दं जोंनि सिखलाराव बाक्सा पर बीएड पर डीएलएड खाय दं बस आईएस कोचिं नाय दं बस नार्सिं खाय दं ओमफ्राय गोबां मा जोंनि पैरामेडिकल कोर्स खाय दं अब जों उसपन खाय दं जों 2 बोसोर जां खायमाने आंखाखौ थाने 25 बोसोर बर खायमिया तैबो जों वाना संसा जों ताबो जों स्पेशल पैकेज अब जों अलरेडी जोंनि सरकार होते एप्रुव बुंखा अब रावबो सायमानो जों 8000 कोटी 8000 नि सामथिं कोटी 8000 कोटी हाय जों अब स्पेशल पैकेज अब सब कंथाय बाथ्रानि बागै जों 8000 कोटी जों रहका जोंनि गोबां बेकार दङ जों बरनो जों समस्या समाधान मा खायनाय हायनो जों 8000 कोटी अब अलरेडी एप्रुव जों केबिनेट होते अब रय रहका एप्रुव खायो जों अमर रां माखा जों खायमानाय 8000 कोटी तैबो जोंनि ताबो नायदि जोंनि अबगो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट हायनो आं साइदों बरे जोंनि गोबां रां फाय दं तब फाय तमाखेबा जरायखा मानाय सिनाय आं अबनो सागो जोंनि सिखलारनो जों साइमो आं दुखु नांगो जोंनि गोबां मा जोंनि बोले बाथ्राग्रादि आनि आईपीएफटी गो आनि यूथ आईपीएफटी रगो गोबां मा एमए पास बीए पास दं आं साइमोनो बरनो बहायनो जों नायकिनि खालिमा जों चेष्टा खाय दंगो ननो दज्ज खेतंदि जोंनो टाइम रेडी आं तो कक्ता दाथारा बुस्तु गैया कमिशन माने माने जे 5-6 मास बिसे माथो दं जावो हार्डलि 1 इयार परे जों माननाय ओके 15 फाइनाल कमिशन मा हाकाय नट ओनली दिन एमप्लॉय जों डीए जों डीए रमायखौ सरकारनो जों अब जों कमिटमेन्ट जों दाबो कर्मचारिनो जों डीए रमायखौ अब जों अब सालायखौ जों 15 फाइनाल कमिशन मा हाकाय जों इमिडिएटलि जों मा हाकाय बर जों डीए रनाय
abo जों सालायदों tai khakja phasing जों नुगै मानखा जे हागदर हापां पुइला के सिए बि दाबो के सिए ngै थांका नरकनि बदलनि बखाक्तिबो आ सिए न केबेंगै टिप्रालेननि सानमंगो एनआरसि नि सामंगो 19 days सिडिन डेमोनस्ट्रेशन खलायजाखा तामनि बागै रसाजाखा सेन्ट्रेलनि बखाक्ति बबहाय रेसपन्स माने नरक रसाका आबरनो बगिसे सराय सराय हासिनि लकुर सायमाना मुसुमान si जों तो आबोनो जों बारबान सागो सिनि तिब्रासानि जरे जेखुनु हामया हंखाय जों आरो बाचानाय से आबो हामया जों तो सायमानो से ओंखांख्लाय जों तेबो तिनि बांगै हामयांनाय तेबो खतिंनाय जों आबो जों परिष्कार आबंगै जों सेनो प्रथम दिनाव सायमानो जों 2017 नि हयते जों आबो लागातार जों आबो सेबे बिरुद्ध समखाय दं ताबो खाय दं तुम खाय थांनाय किन्तु जों 19 दिन खायखा थांनाय तिनि लागातार 19 दिन जों जेखुनु मुभमेन्ट जाव थांनो हाखाय आबो जतनो सायमानो आबो रां फैसा बेबार दं हाय दं अनेक भिबो दं जों साका उ सिङाव जों दिल्ली थांका आं निजे डाइरेक्ट मालायखा ओ भाई अमित शाह मालायखा आं बनबो कक साका जों तो अनगोइं तिनि कायसा अर डेमोनस्ट्रेशन चलाय दंगो अलरेडी दिनै प्राय दिनै 14-15 days जों थांका आबो तै जों बबेखे आं सालायखा बो सागो ताबो तो खुब बिजि ननि एसेम्बलि चलाय दं हंखाय आफ्टर एसेम्बलि जों फायदि आबो जों डिटेल सालायनाय आबो आगे बो सावरे हबनो से बिनो तै बो सेनो तै बो तासानि तावानादि जों आबो नाय दंगो प्लास जेने जे कन्टिन्यू मुभमेन्ट खाय दंमोन आबो तै आं सि दंगो जों अलरेडी बरो जों होम रिसर्च जों खबर मानजाक आबो लागातार जों सायमानो किन्तु ताबो जराखै सालायनो जराखै एसेम्बलि पाइखांखाय गोजां सालायनाय नर बाय दूर ओपन दंगो हायने आनो बसाका जोंनि काकेनसि बो साइड हका आरो आजागा जोंनि हेमन्त बे सरमबो दंगो गोबाव साका तारा हरा ताबो तो उरियां इसु तो इसे प्रब्लेम दंगो जों आबो दै सालायनो बागै गोजां जों रिंनाय जों खागाव जों काकेनसि तै आं जों जोंनि स्पेशलिस्ट पार्टीनि दिनै लिडारावनो तै जों इमिडियेटलि जों थाना नाय दंगो जों सिएबेनो तैबो ता बर लेटेस्ट ताम बर पोजिशन दं बरनि सिएनो तै बर ताम बर लेटेस्ट बरनि पोजिशन आबो जों सालायनाय आबो जों आबोनो बांसिन जों सालाय दखा जों आबो तै जों सालायनो देवाइसा ता बर लेटेस्ट ताम बर चिन्ता खायतम आं खागाव बर किसे रिभिउ खायखाना आं किसे हिनसिमा माने जों तो अनेक बेपार सेपार दं देन कोर्ट बेपार दं हाइको दं सुप्रीम कोर्ट अनेक केस लायखा सेबेनो तैयो गाबर दा सिचुएशन स्टाडी खाय दंगो आबोनो बेपारन बर जों साना बुसुं ना आं खागाव something will happen I think सेनो तैयो आं खागाव जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बो किसे रिभिउ खायनानै खागाव आसगवान कलिया प्लास सुप्रीम कोर्ट नि हियारिं जों लुखा जेरो जोंनि आसाम बाय त्रिपुरा तै स्पेशल बो केयार खायनाय आबर मा जोंनि ब्लाइ गाहाम आबो जों खागाव अ कौन बो साना बुसुं जाखाना जों आबो साफ्रा बो सागो निरो एसेम्बलि परेव जों फाइमाले खैदि बो फियाबा कायसे गुसु मिडिया तै केबेंनाय बदलनि बखाक्तै नरकनि सिडिन डेमोनस्ट्रेशन फारचेके रसाय रहन नाहारजाकमानि उलो कक्सिचामुं कासाका जे आईपीएफटी नि दाबिनो गसिना हारका सेन्ट्रेल गभर्नमेन्ट टिप्रालेन माननांखा टिप्रा सारकनो थकायो आबो हायरक कक प्रचार खायजाक दं बबो हाय कक फिरक मुं दं नरक आईपीएफटी बदलनि बखाक्तै आबो तो अपोजिशन लीडर जे अपोजिशन जे टिप्रालेन हामजागिया जे आईपीएफटी नि हामजागिया आबो कक सानाय नो आबो आं कोनो बेब्रां जागिया जे कोनो बरक अबाय कक सानाय तिनि तिनि आईपीएफटी सिनि सामंखाय दंमानि बा जों जे जों तिनि एक्टिविटी चलाय दंमानि आब्रो नायने पब्लिक जब आब्रो नाय आईपीएफटी जों 19 दिन आं चैलेंज सामनो केबो दल 19 दिन लागातार बरक अमहाय सिनजेबसिन खायमिया थांनाय 2017 बाहायनो जों डाउन टू डास्ट से बन खायखा एंगत आईपीएफटी शक्ति बायनो जों 19 दिन लागातार जों बो आन्दोलन खायखा बो दल दं बो पार्टी दं 2 दिन खायमान 3 दिन खायमाने जों प्रोग्राम थले हाइन हाइ कक सेपे एब्ले जों अबनो सागो तब जों बारबान कक सागो जे जों आईपीएफटी सिक जों सामन खायखा अंकलाय तिनि ऊपर जे जों खाय रक बा तिनि जों कमेन्ट खाय रक बर प्रोग्राम हुंता परताम सामन खायखा गताबो जों नुइ मानखा सीपीएम बदलनि बखाक्तैबो सीएनो केबेंगै सीएबीनो केबेंगै दालबिदा लामचाइरागो प्रोटेस्ट खालायजाक दंमानि फियाबानि नि बासननो खनाय मानखा जे जेफुरो बरकनि हापांनि जराबो नरक सीएबीनो केबेंगै प्रोटेस्ट खायना थांथानिबो बन्द खायना थांथानिबो नरकनि बदलनि साकाव चप्रब जाखा केस खायजाका बुजाखा गे आवनल नरक नों ताउ साकबाय थां हासेनि लुकुरकनो बबो हाय कक सानानै मुसुंनाय आ जागावो कि पलिटिक्स माइलेज नाहानानै बागै सिमदा सीपीएम खलायतंग ना सय सय सीएबीनो केबेंगै सीएनो ना सिलेजाकै ना बरक प्रोटेस्ट खलायतंग ना नैबान सम नों सीपीएम पार्टीनो तो आबो साइलाब करै
বড় যে সরকার দংফ্র কক সামা আলাদা সরকার করিফ্র কক সামা আলাদা তিনি जों नुखा যখন তে 2000 আং মইতমানো 1992 1993 সিপিএম রাও ডাইরেক্ট সাউ যে ত্রিপুরাও ইনলে পার্টি মারে নাই ইনলে পার্টি মারে বাবু দাবি খাইও এডিসিনো তাইবো ক্ষমতারাও মানে বড় রেনা বাগি বড় দাবি খাইও আপনি বড় পাওয়ার করে আপনি জুদ আমাল আং কাহামকে সাইমানো আপনি বড় লামা ওখালাইও নিনি টিওয়াইএফ র টিএসইউ নিনি নিনি জিএমপি বড় লামা লামা হিংলাইও এডিসিনো ইলানে পারমি চালো मा खालामनाय एडिसनो मुर पार मारनाय हाइनि बरक आब लामा लामा ओंखालायो एडिसनो तुइ बर आपन अनेक कक साका आबरनि 1992 93 रगो आबरो कांग्रेस बाय तिजे सरकार सरकार फाइमिनि परेगो बर कक सालिया एडिसनो गुन कक सालिया अब तो पब्लिक सिनाय बिले अब इतिहास न असले बरक सिनाय नांगो बर सरकार गरि हिंखाय सबजि कक सानाय तब बरक लाके तिब्रालेमा सानायसै सिपिएम रक तब पब्लिक बरक करि खेबन नकलगो तब बरक मास मोजां खसि खानाखा तिब्रालेम बिलाय गाहाम अब हायनो अब के तब बरक मदे बखलायखा अब बरक सानाय किन्तु बरक बखाबाय साया जस्ट पब्लिक नो माने गुमरे खायनो बगै पब्लिक थकेनाबो बरक सानाय अब कोन बेपारिया जों नुगै दङ से बरक आप बरक कोन प्रतिबाद खाया तब से प्रतिबाद खाय दंखा अब बगै जे पार्टी जे नेता जे दल ताम कक्सा ताम सामु ताङै दं अब पब्लिक नोजोर थाखायनाय आईपीएफ नि कर्मचारी जों आईपीएफ ती दिन आं खसा मन्त्री हे ट्राइबल मिनिस्टार आं दायित्व दङ किन्तु आं आबनो आं मासावो आनि बरक दरिसि तिब्रासा दरिसि आरो दरिसि हामिया हंख्लाय तिब्रासा दरिसि आरो नस्त थांखाय अब आं बाथौ दं आं साव द आं हे मिनिस्टार आं अब सानो दरकारि किन्तु आं हे नेशनलिस्ट माइन्डेड बरक खरकसा आं ट्राइबल सामखाय फैयो आं टेसेप खाय फैयो हाइ खाय आं ह्युमेन राइट बोख्लायखा आं सारा विश्व पृथ्वी गुरिखा आनि जे कक सामानि तिनि पॉइंट आं सामानो आं चैलेंज सामानो आं ओ कं साइ दंखो आनि कोनो और खख होइकरै आं जेनेबा थांखा आं जेनेबा 6 बार थांखा 6 टाइम आं कक सागा जेनेबा रेकर्ड नायदि आं सारा विश्व पृथ्वी गुरिख दंगो आं बो कक सागो आं कोनो दिनो आगे कक सामानि बाय ता कक सामानि कोनि फेलाया अब बरं नुगै दंगो दा त्रिपुरानि प्रब्लेम तो इलिगेल इमाइग्रेन्ट्स हाइनो हाइ सानानि ककलायो कचारो 5 बছর बाद खायगां के 25 प्लस 30-35 बছর बरक शासन खालायजाक ओंके बरकनि हापांनि जराव कि फातार हासेनि फातार हानि फाइनाय रकनो कासु जागलिया दा तिनि आसेके तिब्रा साराव माइनरिटी ngै थानानै नांखा बबा हाय फिरक मुं दं सीपीएम तामो खलाय दं आगि ताबक नरक तामो खलायका नरक बबा हाय के डिफारेंस खायनाय आफ्रेको बर मुइतमैया आरो बर थुइ दं ताबको बर थुमा बासाखा ताब बर सरकार करिखा पावर करिखा ओंखाले बर ताबके बर आबो बर आगे थुइ तो माने अब छिसा काता हाइसि आगे छाया तब अब पब्लिक जबाब नाय अब आं मेबार जमाते जबार नंगिया जे बर दे कान्डो किति खाइमानि बर 25 बছর खाइथांमानि अब ता कमप्लिट खाइनाय अब कमप्लिट ब्रि सानाय बर तब जेसेबो साथुं जेसेबो कापथुं बर अभ्यास खालि हाइसि बसकांगो तो एडिसि इलेक्शन जों खोनाय मान खानरक बीजेपी बाय आलका के बासानानि थाङै दङ बबो हाय वान सकलाय दं बीजेपी बाय आलका खेन दा बासानाय ना बीजेपी बाय कथालै हायना हाय विधानसभानि हायके एलायन्स पार्टी कन्टेस्ट खायना थाङै दं बबो हाय रगनरगनि दाबु अब जों ताफोरनो सटिक डिसिसन जायखौ जोंनि केन्द्र कमिटि आतलायनाय अब तै जों आबन तै तां राइट दाव आं दाबो क्लियर कमेन्ट खालामनायखौ जों बरबाय थानसे बासानाय आलका बासानाय अब जों सालाय दङ किन्तु पाब्लिक नि सेन्टिमेन्ट नाय जों चलाय दङ पाब्लिक तामसा तो पब्लिक दरिसि जोंनि पार्टियाव दरिसि साखांखौ जों एकक बाचानाय जुदि पब्लिक साखांखाय थांसे बाचानाय तामखायबा जों अमनो खोनावो जों साइमोन जे जों ताबक जों सरकार चलाय दङ जों जा आईपीएफ टी जोंनि 8 जन एमएलए दङ 2 जन मन्त्रि दङ ता पब्लिक सानाय जे जों ताबक 2 बोसोराव जोंनि आईपीएफ टी जे सामखाय दंमानि अब आं गर्वके सामनैया जों किछा सामखायखाबले ताबरनि जोंनि रन्दी एडिसिओ जों ताबर मुर पार तबसिनाय अब अलिदों सोंसोनाय एडिसिओ ताबक आगो 1 बोसोर बिसिंगो आं खागावो जों अनेक किसु जों खालायमानाय ताबरनि 30 ता हयते 50 ता सिट दंनाय गतैबो क्षमता बारायनाय तैचिनि अब जों सागा जे कलेजआव ताबक एडिसिओ जों निनि एडिसि टाउन जों टाउनशिप जों खालायना बाग जों अब साइ दं जों ता टाउन खालायनाय गताबो जे एडिसिओ कन्टिन नगर पन्चायत करे मुनिसिपल काउन्सिल करे अब ngै थांनाय तारमाने जों अदेगनो जों पावर मासिनाय रां मासिनाय जों ताबो गोबांमा जागा
जों सोलायखा जोंनि चिकन बाजार दंमानि दा बरकाताल हाय मान्दाय हाय जम्पुजला हाय किल्ला हाय ओमफ्राय गोबां मा दिनै बाजार दङ दिनै एडिसि एरियाखौ ओमफ्राय जों टाउनशिप गुसना खायनाय ओमफ्राय जुदि वान्स जुदि जों डिक्लार खायखांखाय टाउनशिप टाउन गुसना खायखाय अट'मेटिकलि रां मोननाय दाबो दिनै हस्पिटाल फर एग्जाम्पल जों खुमलंआव जों बारबार सावो जों खायो खुमलंआव कटरमा हस्पिटाल मा खायनाय दिनै हाइटेक हस्पिटाल मा खायनाय जों बिल पास लायखा अब दिनै केबिनेट एप्रुभ लायखा जों खुमलंआव बाहायनो जों दाबो कायसा हस्पिटाल खायनाय दिनै अब कनफार्म होखा अब जिबि हाय खायनाय दाबो जों प्रजेक्ट तरि खाय दङ जों खुमलुं हेडक्वार्टाराव जों अब दिनै डिस्ट्रिक्ट यानि अब दिनै रन्दै जिबि हाय मेडिकेल कलेज प्लास हस्पिटाल अब खायनाय बागै जों अब अलरेडि जों प्रस्तुत दंखा अब खायजागनाय बेखौ माहाय जों तुरफोर आगौ दं आं खागावो जों दिनै एचिभमेन्ट टिप्रालेन्ड मा एफा दं टिप्रालेन्ड तो अब प्रसेस लाय दंनाय दाबो दिनै आं खानागा एसेल खानागा बुदुलेन्ड दा बरनो इउटि इउनियन टेरिटरि बर अफार खाय दं खानाव अब आं बोसोर सामैया अब कनफार्म याखौ आं बर काउस लाय दं दा बुदुलेन्ड दं आगौ दं खबरनि दा बुदुलेन्ड दाबो टेरिटरियेल काउन्सिल दंमोन दा बुदुलेन्ड बर इउटि खायना बागै बर पसावलाय दं सों बोखां नांथाना नाय दंमोन जे नरक तो हापांगो फाइमामानि टिप्रालेन्डनि सानमंगो से टिप्रा सारकनो बुदना नरक हापांगो फाइमानि के टिप्रालेन्ड बो स्टेज दं बरक कसाजाक माननानि तै बसक तुगनायखो तै बसक मुभमेन्ट खना नांनाय आबरकनो टिप्रा सारकनो किसा स्राय स्राय खादिदा जों नायदि जोंनि थिनांनि बाथ्रा वानसावबो जों गाहामखौ सायमाखा अब दिनै आइपिएफटिनि बिसास जों ददेसि तिनि प्रसारक जों जुग जुगनि बागै थिनांनि बागै जों हाजार हाजार बছर जों थाङै थांनानै गाप्लायखौ थांनानै बैसाग गोरोंखौ थांनानै जों बुकुं तिसाय कक सानानैखाय टिप्रालेन्ड नांगौ जों बेहाय खालायो जेसेबां उंथों जों दरे बर' मिक्स के दं हांख्लाय जों अनेक बादा फायनाय जों जेन बोखानि सामुजों खालायनाय जों स्राय स्राय खालाय जों इच्छा मथे जों दंमायनाय जों सिउ बोरैबा जों सावा दिनै भबिष्यतनि बागै जों आल्टिमेट सल्युसन आपण बारबार साव जों आल्टिमेट सल्युसनखौ जों टिप्रालेन्ड नांनाय स्टेटहुड नांनाय एसे बांनाय एडिसि एरियायाव नांनाय अनेक बर' आसले अनेक बर' सियादै कक साव टिप्रा दंखै तम टिप्रालेन्ड सालाय दं टिप्रालेन्ड तो एडिसि एरियायाव तो सालाय दं ओंखा आबो दिनै थिनांनि बागै गाहामंनो जों आबो जों बेहाय खालायो इन द मिन टाइम दाबो जों लुखाना एडिसिनि अब सबसे मन वाना संसा जों एडिसि मा माने प्राय 35 बोसोर गाखा आसले जों बर' स्टाडि खालाया फराया नों नायनायदि कार्बि आंलं एडिसि नायदि बर' बुसु खमाता माइ दं पावर माइ दं खासि हिल डिस्ट्रिक्ट काउन्सिल गारहल डिस्ट्रिक्ट काउन्सिल जत डिस्ट्रिक्ट काउन्सिल निफ्राय अनेक पावरफुल बरं जों टिप्रानिखे एडिसिखै पावरलेस अब जों सिगां नांगौ सिगां ताङै माहेंखा बैले एन्जय खायदों प्राय 30-40 बोसोर जों एडिसि मा प्राय 35 बोसोर गाखा जोंनि सबसे लेस पावर दिनै जों कुनु खायमिया नोंनाय दि खासि हिल बर टेक्स खालायखाय दङ खासि हिल डिस्ट्रिक्ट काउन्सिल हाखै बर टेक्स खालायखायो जों खायमिया जों लेस पावर तान बांगैबा आबाङै दाबो एडिसिनाव जरै जों तैसा दाबो 30 दिनै एम दं एमडिसि दं 30 हयथ' दाबो 15 नाय अटोमेटिक बारायनाय जों खमदा बारायनाय तैबो जों रम खानाय दाबो डिपार्टमेन्ट ताबो तो माने प्राय 14-15 दं जों डिपार्टमेन्ट 14-15 ताबो नै प्राय 43 नाय 44 नाय डिपार्टमेन्ट अटोमेटिक बाराय दं तिनि ओके अमा हाय पाराय दं के अब ता प्रसेस अब अपर चलै दं खमता तै बारायनाय गजों तैबो सकति सालायनाय अटोमेटिक टिप्रालेन्ड फाय थांनाय नों हायनो हठात क्लेमायब्ले खरकसा बराव नों मादों पास लायखै नों एमए पर मायब्ले मादों पास माय करे नों 12 मा परनाय बीए मा पर एवरी एम परनायब्ले अमता एकटा प्रसेस ताबो एडिसि अनेक खमता मानाय आं सायमानो तिनटा लेन्ड पावर मानाय लेन्ड पावर माखो ब्लाय तिन बां खामनाय ताबो तिनि फान्ड दं नाय निउ खायमानाय जों गोबां डिपार्टमेन्ट जों ता माखो तो अब तिन बां गाहाम अब जों बादे खाया अब सावो जों मिन टाइम जे नांमानि जों अब नागारनाय जों अब जों सायमानो ताबो तिनि एडिसिआव बाहायनो जों दरसि ता मुर पावर माखा बानिनि लेन्ड पावर माखा दिनै फाइनान्स पावर मानाय दिनै एमएलए बांनाय एमडिसि बांनाय अमायखौ तो अटोमेटिकली अब तो प्रसेस दं दिनै टिप्रालेन्ड मानन बागै किन्तु जों टिप्रालेन्ड थागै दं या पाइथाक फजिं थानाय आं किसा सायमानानि मुसुंनाखे किसा पार्सनेल हाय लाइ थांनाय जरा रगो नुखासों ससियेल मिडियाव निनि बुमुंगै गोबां मा बरक फेसबुक खलायका खरगनै खरक तामपानो कायसा निनि स्पीच न तैया बाहायके बरक नन बुमुं हामिया बा नन प्रतिबाद खायका बो कक न अब बो कक थाय सामना तै बो एंगेल नङाबो सामाने किसा लुकुरक न सायमाना मुसुं बेलाय हामबाय कक सिंमानि दिनै जों नुखा आं
गर्व के सामानो आं खरकसा ससियेल वार्कार आं ताबुकसी एमएलए मंत्री हंगु आं दीर्घ 30 बोसोर आं कोनो एमएलए गैया मंत्री गैया आं हाइगुरिनाय बोकरै नक साइमानो आं मुम्बाइ थांगो हायद्राबाद थांगो आं थांगा हांग्लाय आगेरावगो आं बरे मालाय फायगो कक सालाय फायगो आंबो बर बाय थुइ फायगो जे फातरा तंनाय रन बागै जे सामक तांनाय फाहुंदि बा साग्रि फायनाय हुंदि आं खागाव केबिनेटासो चेरिया नाहि खागाव अब आनि प्रमाण दं आं बरनो बलाय के चेरु दिल्ली थां बाहायनो बरनो आं बय मालायगो मुम्बाइ थां बरे मालायगो आं बरनो दुखु खौ से साइमानो आं सिउ आं आनि स्पेस उनाव खायनो दि आं गोबां कक साका जे दिनै आसो गोसो हाजार हाजार बरक दं दिनै सिक्ला रक बरक एमए पास बिए पास दङ बर थाङै सामक तांनो मा दङ बरनो आं दुखंगो आं बरनो अनेक कक साका दिनै फिया बादि आं मंदोंमोन परेगो आं अबनो साना मुसुगो आं जतनो साया मासा मुसु बरक दङ अब साउ ताम पार्टी खाय साइमैया माथुम बरक दङ बरक सुवाग नु नंगुइ देलकुल आं तो नक साइमोन आं जेखुनु मबाइल आं खसाव बर खसाक बर कुलसिनाय मेबार मुसुक एनसी देबर मुसुक अनिमेश देबर हाय सब माने काइसेना तमरु काम होया किन्तु बे बर चौक नंजाक आं साइमोन काफार आं रेस्पन्ड होय दङ इनके अमा हेख्लायै जत बरक चौक नंफाना आपतिखे जत बरक खाया मिसबिहेव खाया बरकनि नाहार मुंतामंना नि सौखो अकरा जों माखासे नांनायफोर जों गेसे मन्त्रि जों दिनैबो किसाले अबदान दंब्ला जातनि बागै जों जे सामख्लाय दं माने जों काहावासो सामख्लाय दंब्ला इनके खरकसा दफानि नेता दफानि अकरा खसा मन्त्रि बनस बरक हायनाके कुनलायो आं बखा नाङै थांगो नों जत बाहाय नांनाय बखा नांनाय नों मुसुक सै होन कोल बरक आनो कक सिते साव हंखाय सुदा आनो कासेया आं बर साव आनो कासे गोबां मानसिया साव आबनो नौइ दङ इनके अमा हायराव जे जाते तिनि दफाव तांथुं आ अकसन साव आं जत सामाने याबो मा समस दङ आं बुंसि कारि रमानो आं साया हायसि दा बर आनो फाय नुजो फायया आं बर बुं पुत माजा किन्तु आं जत सामाने या समाजो गाहामबो दंना हामिबो दंनाय किन्तु आनि कयमखौ बसे जों कायसा अरो जिकनसे जाति जों सबसे दुर्बल जाति नि नेतर मन माने लिया अकर माने लिया हाकलाय हके जों बाहायनो आसो सेक्रिफाइस खायफेमनि जों दुख नांगौ अब कि पार्टिकुलर बरक न नों मेसेज आं पार्टिकुलर बरक सामने आं जत सामने या जत दिल्ली बो तंनाय होटेल तंनाय जत खा नांलाय जा जे जतनो सामया आनो हामनायबो दङ तब आनो कोन फोन खायबो दङ जत याबो आबो आं जदिसि आं जदि बखानां खांखे अब आं सरि होनाय आं साय होनाय किन्तु आंबो कयनाय अबनो हेसे अकराय सेबगै हेसे लिडारशिप आं कयनाय जिनि दफा बिसिंगो जों तैसे हामदालाय मा दंलायनाय अमाय कक साय फाइमालि फेदि फाइमालि कक सादि आने बुल न गना डाइरेक्ट फाइ सालाय फेदि नों आरो फुनदक बाय नै ससियेल मिडिया बाय गाबो सामा चाया आं जाय सालहाके नों डाइरेक्ट फाइ साबायदि आं मालाय फेदि नै दुखखौ सायखानरदि किन्तु आनो बायबस मालाया फातो तंतक सामानके आनो काय सामान याब्ला जत सामाक लाइबले आबनि लगे लगे तेगेसे मुइतो मानखा बालायके खा खाममानि कक साजाया कक रकनो फाना दिनै मा सोंलायसेनाय मा सालायसेनाय लुकु कायसा खरकनि बरकनि लगे लगे जों नुगै मान खालाय थांनाय जरा रगो आईपीएफटी बाय थांका आईडब्ल्यूएफटी बाय थांका तिप्रा लेन माननानि नै तिप्रा सारकनो ठगग्रै दङ एमनकि निनि बुमुंखुयै तालसगिया मन्त्री जतनि बुमुक पेरिया तिप्रा सारक बिसिं मन्त्री आपतिखे रगो कायसा मीडिया चैनल प्रचार खायमा नुखा नाहार मुं तामंना तांयाबो हायके कायसा पार्टी न बानिनि एगेन साबसेकन नांमानि क्लायखा बबाहाय लुगुरनो फिरमुर अब तो बन साइमानाय जों मीडिया नि कासे एथिक दं जों काहाय जों पराजा जों साइमानो कासे एथिक दं बन एकटा प्रिन्सिपल दं जदि बनि मीडिया नि प्रिन्सिपल बो बायलट थायके अब बो पानिशमेन्ट मानाय मीडिया ताम रुल खायनां ताम खायना अब तो एथिक हे दंब्ले के ताम कक सनाय साया बरं साइमान बरं बोचराया बरं जों हाय बरंनो के जेखुन मीडिया तो कमप्लीट खायब्ले कोन मीडिया तो कायसाया मीडिया कमत दं किन्तु और मीडिया बुझाके साया के आबके बागे अब मीडिया नि अकरा साखा ना सब सांग साइमेया अब तो पब्लिक जबरनाय कक साना कते लाइन दंब्ले उ कक लाइन बाय थांके तो बसायन थानाय अब पब्लिक जबरनाय आबंगै आं खाकावो जे तिनि समाजो अब आं ससन मासावो जों गोबां मानसिना दंखो आंबो सिना दंखो जों दा स्रोंमान जरा बोरमांगो जों बैबाय बैनि दफाबाय जों चिकन लुक जागो बैतनो तांबो चिकन लुकबा चिनि दफागो जों थामसा करै एक नम्बर चिनि दफा जों हायना हाय पदेबो सालायो जोंबा जों नांलाय दंगो बैले बाथेग्रादि के अम हायरनो आं दिनै बलाय वानाव दिनै आं ससियेल वार्कार आं बलाय वानाव चिनि बिसिङाव जों थामसा लायनाया
অনেক কক সালাইও ঠিক আছে পলিটিক্যাল লিডার আবো খালাই মানো কিন্তু দেখো সোশ্যাল ওয়ার্কার সোশ্যাল মিডিয়া বলতে সানা কক করে বলতো বাবা আনো কোনো সত্য করে কিন্তু পলিটিক্যাল আঙে থাকি আবো পলিটিক্যাল খেলা লাইও নে সিপিএম হন্দি কংগ্রেস আবো সালাইও এলাকা সময় আবো তঙ্গই মানো আবো आं সন্দেহ কলাই তঙ্গই মানো কিন্তু आं বত পলিটিক্যাল বড় গিয়া যে হে কক সানি বত পলিটিক্যাল বত দতনাকে মিডিয়া সি মিডিয়া তো যেহেতু নিউট্রাল রুল মাখাই নাই তোমার সিপিএম তোমার কংগ্রেস তোমার বিজেপি যত নিউট্রাল ভাবে ট্রিট মাখাই নাই কিন্তু পলিটিক্যাল পার্টি হিংলে जों কক सामानो पलिटिकल सामानो बीजेपी हानि কক सानाय जों माजे जों बाहायनो কক मासाव आबो पलिटिकल नि बागै किन्तु बरथ पलिटिकल बर गया आबो बरन सायमानाय बनि बागै आं साव तिनि चिन दफागो आं बर आनि मेसेज नाव खायनाय दि आं सब सब साव जों फायदि जों बयनो मासरिनाय तां काजे एग्जाम्पल सानाय नागा आं तो बायरे परे सायमानो आं 10 बছर बायरे परेबो सबसे आं नुखा चिन बिसिङो चिन नर्थ इस्ट बिसिङो नागा जाति सबसे बड़ डेभलप नागा बाय मिजु आं नुखा आबोनि उलकोगो यूनिटी न बर सबसे यूनिटी प्लस बर हामदलमे दङ बर बर हंके बर काहामन हामि अबक बर काहामन हेसि अमा हाके बर न चारलायमे दङ तिनको हाइया आबंग चिन सबसे दुर्बल बनो बयनि बसारतनो सुजुना माने अरन चिनि सबसे तिनि माने तिन दुर्बल तिनि जातियो अबन सबसे हामया आबन बगै पाइथागो चिनि खरांनि बुखाक्तै नों हासेनि जत तिप्रासा मिडिया रकनो हासेनि जत लुकु रकनो हासेनि जत लुकु हाम सामुं खलायनाय रकनो एबा जत पलिटिकल लिडार रकनो बबहाय कक कचार मुं तंनाय जे तिप्रासा रक थानचांनानै बागै तिप्रासा रक जे मानथाय सकथाय मानयां तंमोन आबरक मानानै बागै बबहाय कक कचार मुं तंनाय पाइथागो आं अबनो कयनाय जत चिनि मिडिया फ्रेंड रकनो ताबो चिनि तिप्रासा भायनो आगखा आगेव चिनि बरक अनेक कम तंमाने चिनि मिडिया करै ताबो तो चिनि सोशल मिडिया तंखा चिनि फेसबुक तंखा ट्विटर तंखा जों आं कयनाय आनि सिलारनो कयनाय आनि सिगलारनो कयनाय नों फादार दं तातिब्रा दं फायदि जों गाहाम मावा सलायनाय दिनै अबन आं कयनाय जे तिन आइपिएफटी पार्टी अब जों पलिटिकल पार्टी ठीक न किन्तु जे जों सामखाय दं माने गाहामनाबो जों मा सानाय हामेजों हामेबो सादि किन्तु नेता जत पारफेक्ट गया अब आं कयो जेखुन बर मुलिसनो पारफेक्ट गया उसों एसेम्बली वो कम मासाका ऑल ह्यूमन बीइंग आर नॉट परफेक्ट एक्सेप्ट गॉड देरनाय तो मत आंबो देरनाय बाबो देरनाय किन्तु देरमोन जों रियलाइज माखायनो हेसि आं देरमोन दं आं रियलाइज खायनाय आं देराखा आं सामसाका किन्तु नोंबो देरमोनखौ जों रियलाइज माखायनाय जेब्रा रियलाइज खाया आबोके आंया आबों आं सावो देरलायमोन तंनाय कक साया सालायमोन तंनाय किन्तु जों चिन थिनांनि बागै चिन समग्रनि बागै हेस अ होल तिब्रा सरक जों बोसि डिप्राइभिं तंखा जों बोसि तलाकलाय तंखा आबरनो जों वानसगुइ आं कयनाय चिन सिक्लारनो बिसोर कयनाय फायदि जों हामे तंहांखै आं बनो साव बारबो साव फेस टू फेस सालायनाय खायदि किन्तु ससियेल मिडिया रागो बा निनि फेसबुक सालायमाखाबो साक बाय साक खि चिनि खिना जों फुरु सालायो कक्रि देबा गावनि गावनिखौ रजां बेद दिहुननो हायो जोंखौ हाया जों बयनो नुखाब्ले नों आं खायसे एग्जाम्पल मारनाय बिसोर नागारक जेसेबां नोंथों बर लिडार बर हामि हैया आं खायसे बर ब्लाय हामजाखा नागा लिडार बर केबो हामिया मा हैया हैसे अब आनि नागा आनि लिडार बनि बागै बर जों मा सोलोंनाय जोंखौ जोंखाय अखरा बंसिनाय सराय बंसिनाय हायनो गाव उल्टा बाला सालायहांखे जों बिसिङाव ब्लायनो माने तानसे बिसिंखौ हाय नोंथां बरम रलाय माने गोदै आबां आं सानाय फायदि जों जत्तनो डिप्राइभ आं जत्त तिनि पलिटिकल लिडार सानाय नों जेखुनु पार्टी खाय दंफानो तिनि दफा तिनि जातिनि हामियांखाय जों बनो कगमा सानाय बनि बागै आं कयनाय अबन आं कयमोंनाय जों सामखाय माने गांमा सामखाय माने नगुइ दंना जों ताबक आइपिएफटी पार्टी उ 2 बছर समायो जों जे खायलांमानि आबन फायदि जों वानसलायनाय ताबक तिनि पार्टी जों फायनाय दिनै अबगो जों तो आं तो स्पेशली आं गरबके सामानो आं केबोन अरनियो नरिया आं डेली कक सालाय दं चिन महाराज बाय कक सालाय दं पातालखौनो बो कक सालायो दिनै अनिमेश बां कक सालायो दिनै बिकारखौनो कक सालायो आं गरबके सामानो आनि कोनो नों आं करि हेसि आं जतबे लिंक दं आं कक साइ दं इबेन न वानाङानो जों उसां दिल्ली थांफोराव जों आफ्रा जत थांलाय दिल्लीयाव थांलायो आइनि बि थांगो जों थांगो आरो प्राय जों कुरि पर्यन्त दं जों जत लिडार इंक्लुडिं महाराज आं जत लिंक खबरावनो फायदि जों कायसा गेट टुगेदर खालाय
kok salainai haini kita jeng maibo salainai ang hare kok khaijak কিন্তু অনেক বড় আবার অনেক বড় চাচাই যেত আং বিকার হলে কই থাং কই খা আং তো তোনো নি মহারাজ হন্দি বাদল কইনে হন্দি যে চিনি নেতা তোনে ন নি দা জগদীশ আন্থনি হ্যাঁ যতনো নাং ফোন খাই সাখা ফাইবেদি जों अरो दिल्लीगो आरो जों प्राय 25 जन दं चिन नेताराव चिन आईपीएफ दं आजन दं जों गेदे जयनेशन कमिटि कमा दं आरो चिन नेताराव टप लिडार तिप्रानि आं तो तनो कल खायसाजाक इभेन आं माइबे एरेन्ज खायजाक अब आं मा सावहायसै आं माइ बरं चारना बागै आं अनेक रांबो खरस लायखा जेरैखो माइसि ओइ सिनथांखा मुइरो जाजाक लिया आं दुखनांखा आं तो बरं कक साइ एरेन्ज खालायो आं बरं कक साजाक इमबर फाइनांगो साजाक आं बरं गसैगैनो आं आरो एरेन्ज खायखा किन्तु आं आबन बेलाय बो खाद नांखायसै तिन बरं खाकाना तिन मन्त्रिंगै ब तनो रिं चारमानो हाय चारमा आबैया आं कक सिखानाखा बेलाय दुर्भाग्य ताखौ बुखरो आंखे थायो हायनो हाया जों फारि जत अखराव सालायै जों गेट टुगेदार जों फेलोशिप जों बाखामालाय बेले तुम मालायखा खाना मालायखा मालाय मा दंखो जिबा खामालाय गोजों मालाय मा जिकरै गा आमो वान सगै नां साका जत नेतार कयखा फारि जों माइ खपता सालायनाय जे खपता सालायनाय फादि आं एरेन्ज खायनाय आनि बेक्टर तरफ থেকে हायने बरन आं कयखा गो थांलिया बा थांगिया याबन आं सप्ते वानाबो फायदि जों जत भाग वाराक लायनाय और कोनो इगो प्रब्लेम करै आं जतनो कयनाय जोंनि बिसिंगो जों हायनो हाय जों जोंनि वान सकमानि गाहाम तै जे बरक गुबै जे बरक सत्य सामख्लायनाय आं बनो काप्लायनाय आं खागौ जेरै मेबार जमाति हामजा सामख्लायमाके आं पानिशमेन्ट माननाय आबोगे आं खागौ दिनै आं सरकार फाइमानि परेगो जों जे सामख्लाय दंमानि पाब्लिक नगै दंगो ताबो जों दिनै हिस्ट्रि न तै जों आं न साइथांका जों कायसे कमिटि खालायनाय दं आं जत दिनै लाइबो माने जों दिनै हकु दैसा आबार नि अबर दमासरा गमा जों प्रस्ताब खायखा आबार जों तुरुक आं स्लाइडनि चेष्टा खाय दंगो आबार सुदु आं आनि इच्छा बाया दिनै सरकार इच्छा दं नांनाय दिनै मुख्यमन्त्रि इच्छा दं नांनाय आं इच्छा खालाय माया आबो दैनो आं खागाव दिनै आईपीएफ पार्टी पाब्लिक नि जवाबरने पाब्लिक नि सानाय जों तामख्लाय दं तामख्लाया बनबा आं खायनो हाय जतनो दिनै मिडिया फ्रेन्ड दं न तै आनि ताखौ बुखरनो आं जतनो आं जरै हामजा सामखायखांखे आननि नाकारदि मनुष्य मात्रैनो पारफेक्ट गैया जों जतन सायमानो बनि बगै आं अबन कयनाय जे आनि कक सामानि इमोसनेल वाय साजागु अब अंगै दङ तेफ्रनो सामानि कक ने जों चवागनो आनो कुलमानि अब आं दुखनाङै दङ आपनो ठीक আছে आं बन ताबो आनो कुलिया गा आं बन नाकारिसिनाय बबान नाकारलांथों अमहाय जाते बनि बगै आं सानाय जोंनि ससियेल मिडिया रागो जों गाहामनो जों मा सालायनाय दकानिके हामजा दंहांख्लाय आबो मानरनाय प्लास अमन सबसे अमन जोंनि बुद्धिमान खाय जदिसो जों मिस्टेक खाय दं जों फेस टु फेस सालायनांगौ कारेक्शन मा खालायनाय कारेक्शन मा फोन बाया मोबाइल बाया फेसबुक या माने व्हाट्सएप या नों जदिसो डाइरेक्ट फाइमाले फैदां बाय आना अनेक बर कक साहका मुंबई रावनि आन बन्दर साहका फाइमाले फैदि सालायनो फैदि बरि बगै आं खागाव जों एसे कन्ट्रोल मा दंलायनाय के आं तिनि बेलायके हामबाय माराव तिनि रनजित देबरमाना ब भाइनो खरकसा तिनि जातिनि बगै सामखाय दंगो के तैबो जों तिनि मिडिया न जों फकास मा खायनो ताबो मिडिया नि जुग बनेबो जों बाहाय वानसौ दंगो जों सरकार दंसाक जों गिसा खायना बगै जों अब वानसौ दं आं उखसांबो कक साका जों बेलायके कपाल हामया जों कक्सनि कटकरो सालायो आं उखसांबो कक साका तिनि कोनो कायसे पेपार गरै तिनि मिडिया तथा तंगोनो किन्तु मेदा तो काबर खायमिया तिनि पेपार करै न्यूज पेपार करै तिनि आबारनो जों वानसौ दंगो जों रेगुलार न्यूज पेपार जों खायनाय जों मागो जुदि प्रिन्ट मिडिया मास मिडिया जत दंखांगासै किन्तु तिनि ताबो पेपार करै आबारनो जों आबारनो जों वानसौ दंगो जों फारि जों पेपार डेली कारै मा हांख्लाय आबार उथिन मांका हामंनाय जों बनि बगै जत वानसौ लायदि ज खाखालायदि आं खाखागो गोबां मा कक साका हायनो जतनो आनि हामबाय खुलुमाय आफारो औ अब हायकेना सिनि खरांनाय तंनाय जत ताहुक तै बुक संनो नरगनो बो हायनो हाय पाइप्लाया हामबाय मारबो पुइलानि सिमि पाइथाक जरा तैनरक सिनि खरांनि कक सलाय पानानो नाय तंमनि बगै तियोबो हायकेनो सिनि सार मेबार कुमार जमातिया नबो हामबाय मारबो बिनि जरा करक एबा नांमानि जरा संनो रमानि बगै तै बसखांनि जराबो जों तैबो हासेनि थंग्रों लिडार रकबाय एबा हासेनि दालबिदाल मथानि दालबिदाल अर्गानाइजेशननि लिडार रकबाय कक सिनि खरांनि कक सलाय पान्दावो जों नरकनि बसखाङाव तबोनाय सोंलायनाय
borokni bukhakti phirok mung manlainai teo haike bwskangni chini jora chini khorang nawai mungrok naitongnani bagui tini bagui haino hai chini sar Mevar Kumar Jamatia no hambaya phari chini khorangni kok salai panda jeng orono muthaklaisina jotono khulumbaikha.